की भारत माता की भारतीय सेना भारतीय sini थाना जे अमो जोंनि जे सिन्दुर अपारेशन जों भारतीय सेना बाहिनी जों अमो खायमानि हामजांमा रमानि हाइन बाहिनी जों जोंनि करबुक जे सब डिविजन पक्ष থেকে जों যতन करबुकबासी एवं যত हदा करा तंनाय जोंनि अमनि पमां तमां जे त्रिपुरा समाज रियां समाज যতन तुइनाय যতन मिलि जोंनि भारतीय सेना जों सहयोगिता रमानि जों जोंनि भारत पताका तुइनाय जों जोंनि रेली खायमानि तिरंगा रे ना करबुक मंडल কোনো খেলাইजा गया अमो सारा करबुक बासिंदा जारा तंनाय যত जाति जनजाति जतन मिलिनो जों अरेलिनो अमो खायमानि और पार्टी बुकरै अमो बुकरै रंग बनायजा गया अमो बनायजा जोंनि प्राय रूपरक 800-900 रक फायखाना जों जतन रिहिमानि जत समाज निबरन रिहिन लायखा बेखौ सफायखा কোনো জায়গা सफायाबो दङ जाहाथे कम्युनिकेशन गैपनि कारणे एमने कष्ट तो करे जतन समाज मिले जतन पार्टी नायावे जत किछु जतन मिली खाइलेखा जत इउ डकुमेन्टेसन सुबका करबुक इउ नसन बेलेखन हामबायमा जाने जेरा भलेन्टियार्स थानाय दं करबुक सब डिविजन जे गोल चक्कर जों मोनसे गुरिखा करबुक जोनाल सिमी ताइसा गुरिने करबुक जोनाल न खाइलेखा हामबाय